नैलै माबा मोनसे बुस्थु ओंखारदों फैसा सोनानै फैसा मोनफिननाय नों हाबदोब्रा साबासो सोबाय आङो थेमोनाबो बेजोंनो जागासिनो आरो बे जोंनि न' खाथिनि गैया सिगां साइकेलसो सालायलाबायमोन एभेन्जार बायबावबाय बियो होद गिनाङाब्रा बेफोरखौ नैबे किंगार थानायाव माखौथो गिदों नोंलाय जायोलै 100% मोनगोन नोङो हाबदोब्रा नों गिनाङा आं दंब्रा आं दं नैबे किंगार थानायाव जेबो गिनाङा नोङो जायोलै टेनसन दाला आं नोंनो लिंक हरगासिनो नों बे लिंकआव हाबनानै रेजिस्टार खालामनानै ला अब्लानो जाजोबगोन बे जायो औ दा लोगो हमगोन आं बाराबा दे जागोन दे जागलायबाय साला रेंकआ बारायसिगोनलाय आंना होत्स उफ मासि गरमलै मबाइल रिचार्जबो गैया कारेन्ट बिलबो सोनो हाया माबा लाइफआनो लं थंसो जालांनो हमबाय औ हेलौ बोरो आं मैया बुंनाया मा बिजामोनलाय नोङो आं मैया मा बिहरामोन हरनो माना बुंफ्लांखो ना माखो देमाबो हुदाया साख्रि गैया बाख्रि गैया जानायल' बिदि नङालै आंबो मावोथ' हरगोन ना माखौ सिन्था खालामदों नोंलाय जाम्बि जाम्बिलाय नै नोंनि हरनाया खुरिया फारिया दोन हेलौ हेलौ आयौ फनखौ दानबावलायबावबाय दानि जुगाव मोजां मोननायखौ फिनांगौआबो गोरलै बाथ्रा नङालै सयथिबो सोरबा बायदिखौ मोनसननांगौबा आं बायदि जाथारगोन र' आइनि मबाइलखौ लायनानैसो बे रामोनदा फाग्लानाव फन हरनांसिगोन ये बेथ' गेबला गोसथोनाय हिनजावसो थैस दिनै लफायनांगोन र' फैग्रोथों र' रिंटन दामफ्लानानै रायज्लायफ्लानां औ सालदे ओइ टेनसन गैथारा दामानि थाखा फैसाया साख्रि मावनांलायालै आया हेलौ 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 औ सालदे आइया फाग्ला सागोलै आंजोंबो औ हेलौ हय बिगुद मालाय एथ' मोजां फन रायलायनायाव बिदिखे फन हरदेरोलै दिसथाबथारलै नोङो मालाय एफा मोजां हिनजाव मोजां नुनानै रायलायफ्लानायखौ सेस खालामबायलै नों थोद थोस फन रायलायदोंमोनलाय माथो बिजेबो खिथायाखै दा सोरहा लासिं सिं जाखो गावहासो लासिं सिं जाबाय जाम्बा जाम्बानो फालथु मानसि थोद नों बरबाद खालामबाय है दे बाद हो बेफोरखौ ओमफ्राय बहाथ' दं नोंलाय नै गामिनि औवा सेरावनो दं आं ए दे थाथ' आं थांगासिनो दे फै औ गाव गावखौनो हमनो हाया सानना मायथाय बिसोरो सिख्ला सासे नुबाथाय गोदै गोदै रायलायबायनाय हाबबावबायब्रा मोनबावबाय होत्स बरियालै बिहाबा मा बाहाना खालामनो नागिरलायखो फालथुसो जाजोब्बाय मानसिफ्रानो आरो सासे सोबावनांसिगोन अब्ला आरो बारायबावगोन ना आंना रिंआ हाब नै सानै सोनो हाबावबाय एबारथ' बारायबावसिगोन आंना हैद बेबायदि मोनबाय थायोब्ला
माहाजोन जानायनि लामायाव दङ। ए बेहा नंथारगौदांहाय माबा मानसि सोनो नागिरलायबावबाय र' खाथियाव थांना सोंहैसां। है आरो मोनबावबाय होच बरियालै मासि लाखिलै दिनै। आदाया मा मानसि सोनायनि खोथा रायलायबाय थादों? हे बियो औ बियो माबा फैसा मोननाय नोंबो हाबनो नामा? बेयावनो मानसि सोगासिनो दं आं। हा बोरैथो खालामो? नै ओरै खालामो नै बेखौ नैबाव हाबदो दा ओमफ्राय नोंनि मबाइल नाम्बार होदो ओमफ्राय नोंनि बे पासवार्डखौ होदो ओमफ्राय रेजिस्टार खालामनानै लादो। नै बेखौ सोयोब्ला बे फैसाखौ सोयोब्ला बेबायदि मोनो। नै बिसिबां मोनो एलाय नुबाय होनायानो नै गासिबो फारि फारि दंजोबखायो। ए हाब होनबालाय आंबो गोसोथोनायखौ बानायनो थिननोसैहाय। आइया आंलाय गावखौसो हाबगोन सानदोंमोन एसे सानसे मोनसिगोन सानदोंमोन आङो दाना नै गोसोथोनायानो दंखायो मालाय सेसलै मोजांथारमोन। थाथ'दो दे आदा आं थांसै। दे नाम्बारफोरसो बिनानै लाखिनांसिगोन नामाब्रा। ओइ नानि थाथ'लाय नों रोङाब्ला खोन्थाहरनो नाम्बारखौ होलांदो आरो लिंकखौबो हरखानांगोन ना वाट्सएपआव। दे आदा लादो 8471। औ ओमफ्राय 83। दे जाबाय दे आं दायो लिंकखौ हरसिगोन दे वाट्सएपआव। औ दे आदा थाथ'दो दे आं थांसै। दे आयै मासि मोजां मोनलै मोनबा लाजागौमोन। बे सालि हिनजावा सामफ्रामबो फैसा बिहरनायखौनो गारला माब्लाबा बहाबा लांनानै आन्दाय हैखाथारगोन बेखौ र'। मालाय हिनजावखौ बिदि बुंनाया फाबसो नागिरगोन दे बे। जाद्रायासै आंनाबो मा सानो। आयौ माथो सोमस्रिसो बेलाय अबाव थांनो फैदों बेलाय? मा खुरिया सैमा आइथिं अबाव थांनो फैलायखो? लोंनो फैलायबाय? लोङालै गरमखायसो फैदां एसियाव थानो बानानै ओरैनो बार जालाबायनो होननानै। नै खुरिया मालाय अनलाइनाव फैसा मोनसोगारदोंनो नोंहालाय माथो जेबो रोङा? फैसा मोनो बेबो अनलाइनाव? हाब मा बुस्थु बेलाय ना साख्रिफोरसो ओंखारबायदों? मालाय मबाइलजोंनो खामायगासिनो दङ नोंहासो खुरिया। गारनोसैसो आं नोंखौ दस्राखौसो लानोसै खुरिया फारिया मोनामलायनाय हगार लामाया। ओइ रब्रा थाथ' रब्रा आइ थोच मा जातनि हिनजावलै बेफोरलाय। इस फाग्लाया मासिखौ हरा बेलाय। बिमायाबो बिमा जि जाम्बिखा थगायना फैसा बिना लाबो जालायबाय आंजों। ओइ सालथे नेनो बाबायमोन नामा? दहानिफ्राय जिरायनानै खिथुआनो आजां गाजां जाजोब्बाय आंहा आरो बेहा सोंबावदोंसो। आच्छा र' सालथे आंना हिनजावा दहायो माबा मोनसे खोथा बुंहरदों आंखौ। माबा मानसिफ्रा बहाबा मानिबा फैसा मोनसोगारदोंनो ओमफ्राय आंखौ माबा रोङाखै होनना बुंहरबायब्रा। थै लाब गैयालै सालथे साननैल' बिदिनो फैसाया गोदानावबा गोदै साननै उनावनो गोखा जायो। लाब गैयालै सालथे बिदिनो फैसाखौ लब जानानै नांगौबा हाजिरा मावनानै जागोन जों सानैजों। थेवबो बिदिखौ माथा मारि नांथारालै सालथे। हा बिदिसो होमबा सालथे? आंलाय बेखौनो मोजांसो सानदोंमोन ओरैनो फैसा मोनलाबायो होननायखाय। थै लाला जोब्बा आंहले सालाफ्रा बे ओरैनो फैसा मोनग्राफ्रा। आच्छा दे सालथे बेफोरखौ दोनथ'दो दिनै बायदोब्रा दे नों। गैयालै सालथे नै बिमानिफ्राय मा होननानै फैसा बिना लाबोदों खोनासंनो। आयै ओइ हा मा जाखो? माबालै आयै बे नों दाखालि आलु बाखि लायनो थिननाया 50 थाखा बाखि थाबोदोंमोन ना बेखौ हैनांगौमोन। हाब आंलाय माला आलु बाखि लायहोआ? हाब आयै गावनो गोमबोरनि दखानाव बाखि लायथारलायबाय दाना बावबाय। दे होमबालाय आं दायो हैगोन। नङालै आयै आलु बाखि नङा
माने लोगोनोसो होनांगौ दंमोन सिगां लाथ'नाय दंमोन नालाय फैसायानो गैथारा आंनाव हा बबेनि फैसा थानांगौ आंनावलाय र' हा मालायनावलाय मानि दाहार लायो गोदाव सोराव दा मोनायाबा न'आव दा हाबफै दे हागौलै नोंबो सालथे थांसै औ ओइ सालथे बिहरदो सालथे गांनाया हामथारला फैसा होग्राया आंना ओइ नानि बुगाले लाबोदोलै नानि हाब मोनसे लाबोसिगोन सालथे र' नै सालथे लाबोगौ हा मादैयालाय बहाय थांदों गैया आइया हाथायाव एंखुर लायनो थांदों ए दे लोंदो आदामोनहा लुनोसै सालथे फुल गंसे लोंलांगोनलै सालथे थोस जाग्रा गैयाबा हाबथारा सालथे देलै सालथे खनसेखौ मेनेज खालामदो गांनायाव जायो गोसाथारलै सालथे है बे दाख्लै लामायाव लोगो मोननाय सिख्लाया बेनावनो फन हरनांसिगोन है हमबायलै आयौ सोर नाम्बार गोदान जाखो हेलौ हेलौ नों बे दाख्लैनि लामायाव लोगो मोननाय नानिमोन नामा औ आंनो हा माथो खबरमोन खबरा मानि बियो बे दाख्लै आं नोंनो लामायाव खोन्थानाया बेखौ नों फिसायनो बुंनो होननाया बेखौ बुंबाय नामा ए बुंनाया बुंबायमोन आङो माबा खालामनाङासो होनदों जाम्बासोलै बे फैसाबो होनो हायाब्ला जेखौबो होनो हायाब्ला गारदोलै बेखौ ओइ सालथे औ नोंनि मबाइलखौ थुलाय आंनो आं नोंबाजिनो फन हरनो मबाइला सालथे हरदो बेनोथ'हाय नै माथो वाइथिंसो र' सालथे खेबसे हरबावथारनां हर सालथे हर नों गाज्रि मोनाब्ला आं नोंखौ लागोन जारौ थाखा फैसानि जेबो आंखाल गैया आंनाव नों बेखौ गारदो हेलौ खोनादों ना जारौ सालिया माथो फनखौ दानहरलायबावबायसो र' दे सालथे खेबसे हरबावथारसै आं खेबसे हरलाबो नोंनि नांगौ समाव आंखौल' बुं जारौ र'लाय र' नै सोरबा नाम्बार गोदान फन हरबाय थादों औ दे सोर नोंलाय मानो फन हरबाय थादों वाइथिं मोनखानानैबो हरसोमबाय थानाय आं सोलै आं सना गेब्लासो आं गेब्ला आंखौनो सिनायासै सोर गेब्ला आं सिनाया हाब खोथाया दिनैलाय बोरै जाखो थाखाबो हरनो हाया माबो हरनो हाया आंहा गोदान लाबाय हाबाब एथ' गोबाव गोसो थोलायबोबाय दिनैसो बोरै बेबायदि जाखो आयै सयथिबो आं मिथिया सोर सोरनि नाम्बारजों फन हरलाबाय थायो जायाफ्रा मानो दोनदो साबा दाङानि हेल' सना आयै दानबावबायसो आंखौ मालाय खामायनो रोङो ना मा सानखो बेलाय साबस्रे ओइ सालथे
बे हिन्जावा उनावसो बुजिगोनथ'। औ नङाबा माथो बुजिनांगोन बियो पाक्का गवा बे थ' थांसै। नायबायल' था बुजिनांगोन बे गवा बुजिनांगोन। हाब दिनैलाय मा गेवा गेवा जाखोब्रा बन्द'सो जाखो ना माखो आयै गैलालै सेस मा खालामबावनांगौ दे आं मा खालामबावनांगौ दे आखायाव फैसा गैयिनि थाखायनो गावनो नांगौ जानाय जिनिसफोरखौ बायनानैनो लानो हाला बे आदायासो अननो होनदोंमोन बेनावनो बिहरनोसां हेल' हेलौ खोनासंलाय आंनो 10,000 फैसा हरना गैलालै सनानै फैसा मोनग्रायानो खारबायसो मैयासो जि बुरजा फैसा सोदोंमोन आङो दे होनब्लालाय दोनदो फैसा गैयि हौवाखौ आंनो नाङाहाय हेल' खामानि गैया बेबो हौवाया आइया माथो दानबायसो है दानथोंसैलै जेबो नंला फैसाबो गैखाला फेसबुकनि फैसा जाग्रा हिन्जावफोर बेबो मा हाबा जाखानायफोरासो नायनो बानायासो हामला आङो नंनाय नङै रिल्स खालि रिल्स आं मा खालामफ्रांखो दे मोजांबाबो गाज्रिबाबो गेब्लेयानो साबसिनमोन बेनो आंखौ अनसिनखायोमोन गेब्लानावनो फन हरफिननानै निमाहा बिनोसैहां आयौ नै मोदाय गोसोमालाय दिनैलाय मानो फन हरखो आंनावलाय र' एसे बखिहरनां हेल' मा खालामदों नै आं माबा गारि सालायगासिनो गारि आंखौ निमाहा होदोहाय गेब्ला आंखौ गोसथोनाय हौवाया फैसा मोनग्राया माबा फैसाखौनो मोनलानो थैजोब्बायनो कम्पानिया आंखौ थगायनायखौ नुवाखैहाय आंखौ निमाहा होदो गेब्ला थैबाय हामथारबायलै सालाखौनि आं नोंखौ लाबोफिनलाथ' आं गारखानाय हिन्जावखौ लाया मिथिबाय नांगौबा फिसा गोनांखाखौनो लागोन आङो मिथिबाय थेवब्लाबो नोंखौ नाङा आंनो खनसेयालाय बयनाबो गोरोन्थि जाखायो लाफिनदो बाल नांलालै आंनो नांला दोनदो हामथारबाय सालाखौनि थैबाय मोजां जाबाय आं सानखादोंमोन जोरखाया बेबायदि बुस्थुआ हाला बिनि थाखायनो आंखौ गारलायलायदोंमोन हामथारबाय दे थैबाय